Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जोंहा तुक्लुजों माखासे मस्ती खालामनाय आरो लोगोसे जोंहा बिमाया मा बानायदों बेखौहाय नायनो फैदो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस माइयानो लकेल दाउदै जि मोजां खायो जा अन्थ'थ'खा नै ओमफ्राय नै मैगङा माइयो बेसर बिबार लाइ बिबारजों नै बेखौ एवसिगोन लकेल दाउ वाव भेरि नाइस जा गोथाव जाखागोन ना नै इदि नाहरदोंब्रा खेबसे नै मा होदो माइयाव अमानो माबा रुगासिनो जाहा मा माइरं होगोन कफि ओमफ्राय मा होखो गाजर बिलाथिबो सब होदो बाह माइरंबो होनसै आरो फान्थाव ओमफ्राय माबाबो होनसै माइरंबो होनसै आंजा माइरंखौ होनांसै दा तुक्लुनि मोननाय दङ 15 केजि एसे होनांसै गाजरबो होदो गाजरबो होदो ओमफ्राय आलु फान्थावबो आंहा जोंहानि अमायालाय गाजरबो फान्थावबो जायो नामाब्रा ओमफ्राय बिलाथिबो होदो खम गोथाव मोनसिगोन दायो अमाया जानो माइरं होबावगोनसो आरो ओंखाम होबावनोसै र' आबौखौ दै आबौ आबै आमाइ आनै रोंगोन दे सना दे रोंगोन सना हाय दे गेले वाह आयै सना वाव ला ला माइबा सुबायलै नुबाय जोंहानि अमाया मा जायो देन्जारसो जोंहानि अमाया गाइस बिलाथि फान्थाव कबि गाजर सब होजोबो देन्जारसो नै हाय बलालाय सोर बायना होनाय बला सोर बायनाय आमाइ होनलाय आमाइ जोंहा तुक्लुजों आंजों नै सान्दुं सायगासिनो दं ना नों माइयाव माखौ आदार होयो नैयाव हांसोनो नामा हांसोनो आदार होयो नामा बल गेलेनोसै तुक्लुदो आंदो बेदाबो नुवाखै जोंनिया नै आङो जेब्लानो न'आव थाङो तुक्लुजोंहाय गेलेयो आरोना ओमफ्राय बिदि भिडिअ बानायनाय जाया खिन्थु दिनैहाय आं सानबाय मा नोंथांमोनजोंहाय भिडिअ खालामनानै शेयार खालामनो जाहाथे बेबो देरबा देनां आंखौ गोसोआव थानायनि आं उन्दैयाव आनैया आंजों गेलेफायोमोन होननानै एक्चुवेलि ओरैबायदि मबाइल एडिक्टेड जाबाय आजिखालि गथ'फोरा जोंहा तुक्लुआबो बिराद फन नायनो हायो आरोना खिन्थु बिदि गेलेफाबा बियो फन नायनो नागिरा गेलेफाबाथाय बिराद मोजां मोनो आरो बेखायनो नोंथांमोनाबो गाव आंबो फनाव थाबा बेबो फनाव थाबा
थाबाय थायो आरोना बेखायनो नोंथांमोनाबो एसे फननिफ्राय गोजानाव था जाहाथे नोंथांनि गथ'आबो फननिफ्राय गोजानाव थायो नङा होमबा नोंथाङा जि खालामो बेखौनोथ' गथ'फोरा सोलोंखागोन बेखायनो आङो टाइम मोनबा बांद्राय मबाइल नायबा मेगनाबो बोरैबा जायोना बेनि थाखायनो गेलेफाबाय आरो होमब्ला माइरं होनांसिगोन माइरं होनांसिगोन अमा लाबबा जा सुलाबो माइरंखौ इखौनो होनांसिगोन अमा जागोन नालाय मोनगोन दै होबावनाङा नांगौ होनबा होनोसै देनां दै होबावनाङा होमबा होनाङा बेनो बारसो आरो होबावनांगोन आं मादि मोनगोन होनबालाय बेनो एसेबो जानाखै नंलिया नै बे अमानि आदार रुनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंहा बाबाया अमा साप्लाइ खालामो होननानै स' बेनिनो बे ओंखामा 10टा 15टा माबानि थाखाय अमानि थाखाय संगासिनो आरोना बेखौहाय जाहोनानै बाबाया मोनफैथ'वाखैमोन बाबाया मोनफैखांबाथाय बे अमानो जाहोसिगोन जाहोनानैहाय नागालेण्डआवहाय साप्लाइ खालामहैसिगोन आरो बाबाया बेखौहाय खर' लोबना होयो आंनिखौ मिथिबायना सेम्पुफोर नायो कन्डिशनारफोर नायो माहा मोनबावगोन दे बिदि अनग्रा दोङो नामा हरदो मासे हर सिमाखौ हर हर दहायनो होनदोंना भिडिअ लानाय जाया होननानै जि थेमा नायना होयो आंनियाव थेमायानो गैया ओमफ्रायहाय खर'बो लोबना होसोयो सेम्पु कन्डिशनार फोननासो बिराद मोजां मोनो खोमा बिदि खालामना होनो बैसासो मोजांसो बुथारदोंमोन गैया गैया थिमा गैया थिमा गैया केटाप खननांगौ हद फैसा फैनानै मा बे मासना माथो 11 मा दङाबो इमान गोबाव दावा हनै जाथावना गोजा गुलदुं गुलदुं दावा सोरनि दावा सोरनि नोंसानि दयालानिफ्राय रानै लाबनाय मैया बिमा बेदर जानाया दानो थाङो मालाय हरावसो जाहैयो माथो आनैनि खानाया जा गोलाव जाखादो आङो एसे स्ट्रेट खालामनानै होनो दिनैहाय आनैनि खानायखौहाय मोजांथार नुदो आनैनि खानायखौ ना आनै लावमारबायना खानाया नै इखिनिखौ स्ट्रेट खालामदोंमोन आं वा मालाय दायो आङो आनैनि खानायखौहाय स्ट्रेट खालामगासिनो आरोना टेम्परारिसो सिगाङावनो बियो स्ट्रेट खालामदोंमोन खिन्थु दायो मालाय खानायखौ बिराद गोलाव लासिगोननो ओमफ्राय बेनि उनावसो स्ट्रेट खालामसिगोननो आरो ओमफ्राय दिनैहाय ओरैनो थानायखाय जोङो सानबाय मा दे नोंखौनो खानाय स्ट्रेट खालामना होनसै आं नायनो दे माबायदि नुयो होननानै खालामबाय आरोना गाहा जि होनबाय दे खालामदो होमबालाय माइनाव आं नायनो बिराद गोबाव जाबाय आं गावखौनो साइज नुवाखै जालायबावो आरोना खानाय स्ट्रेट खालामबा मालाय साइज नुयोनो गावखौ स्र' नुयोनो आरो टिं नै आनैनि खानाया गोलाव जाबाय खाले उनथिंनिफ्राय खानाय आरो खाननानै होनो दे खोरोमा दांखौ खानजुङा होदोरा उनथिं मोखां जा होमबासो नुगोनलाय वाव गाइस नायदो र' मानसिया गाहायखाय खानायखौ नुजुवाखै बाङाय फैबाव दासो नुबाय नै खानाया मोजां जामारदोलै न' आदिबासि हेयार अइलजों फोननानै वाव गोलावथार नुबाय गोलाव जामारबाय नै इसिम गोलाव जाबाय इसिमथार लाथारगोन आं इसिम लाथारगोनलै मोजांथार नुसोदो नायलाय नों नायब्रा मोजां नुदों नुवाखै नाय नै नों गाहायबा बाङाय इसांसो गोजौ जालाय मिथिबाय मोजांथार नुबाय दा इसिम जानानै मा नांबावलाय इसिम र' आं देखायनो नै जा मोजां नुखादो बिराद गोसोम जाबाय खानाया गोलाव नुबावबायसो नै स' गाइस साननैसो उनाव आं महाबा थांगोन पेकिं खालामखाजोबखाबाय नै लांसिगोन आरोना वा नै मोजांथार नुसोदो वाव
very beautiful दायो मालाय कार्लि खालामना होनांगौनो आरो दाख्लै आं भेलेन्टाइन्स डे आवहाय कार्लि खालामदोंमोन ना आंखौ मोजां नुदोंमोननो आरो ओमफ्राय दा गावहाबो खालामफेराखै नालाय दिनैसो फार्स्ट टाइम हेयार कार्ल खालामफेरदो माने एसे वेभि बानायनानै होनो आरो आङो स' नायदो नोंथांमोना बोरै नुदो नै एसे कार्लि बानायना होबाय आरो ना गाहायावल' मोजांथार नुबाय आनैखौ बरिया